फै रायजोफोर निउ इयारनि लास्ट पिकनिक पार्टि होबायलाय दिनैहाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय ओरैबायदि गोगोम जाखावखासिगोन दिनैहाय माने लास्ट होबाय आरो दा पिकनिक जाथ'ला जोङो जास्ट बेरायबाय थानोसैल' ओमफ्राय पिकनिकखौथ' जाखाबाय गोबां जायगायावनो ओमफ्राय दिनैहाय लास्ट होबाय आरो ओरैहाय हांखावगासिनो दं नै आदाया गासै हांनायाव नै बेस्थ' हांख्रेम फुंख्रेम ओरै दं नै बिलियन फंबाय खावगासिनो दं आरो दिनैहाय लास्ट होसिगोन आरो ओमफ्राय ओरैहाय गोदागासिनो दं नै आसोला गोदागासिनो दाउ लकेल ने लकेल एकदमबारे नै बेयाव संखावगासिनो दङ लकेलल' जायो जोङो बे दाबा गोजा जाहैबाय गासिबो नै ओमफ्राय औ बिराद गोथाव सावबाय हांनानै जानोसै ने सोरबा जायोबा आराम जाफैनो हागोन औ नै औ हटेला बाजै नादाम हटेलनो ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय नै जोंना ब्रादार जोहोलावनि हिनजावनो दाखार ओरैबा बायराव जाखांलाय लांबारा ने बायराव जाखादोंला सिं सिंनो गेले दे समाय लादोंमोन दा माथो बिदि संलायनांगौ दा 2025 आवथ' अनलायथारामोनसो 26 जानाय लोगो लोगो अनलायसै खनसे गुरोब थालाय खनसे गुरोब साले गरम ओमफ्राय मा होननानैहाय फट'सो लानो नागिरदोंमोन होनदों नामा फटक लानो माने मा होनो भिडिअ लादोंमोन आरो ना ओमफ्राय आङो देलायैखाय भिडिअ लाया होनदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो जोंना हौवाया जबरदस्ति भिडिअ लानांगौ होननानै लाबाय दा दाना बेनो नै मानसिफ्रा बिराद गाज्रि गाज्रि भाइरेल खालामगासिनो आरो ना ओजों आरो माबासो जाहैबाय जों हौवा हिनजावसोखा मालाय नङा माने आं लाया होनदोंमोन आरो ओमफ्राय हौवाया जोंना लानांगौ होननायखाय लादोंमोन आरो ओमफ्राय दा बिनो बिराद गाज्रि रोखोम फैगासिनो आरो भिडिअफ्रा माने मालाय हिनजावजों लादों होनगासिनो आरोखि मानसिफ्रा गुदि खिथा मिथियालासिनो ओरैनो गोदाव सोराव होलाबायो आरोना खिन्थु जों हौवा हिनजाव असेसोखा आरोखि आं देलायखाय लानो बानानै लाया होनदोंमोन आरो ओमफ्राय दा बेयावनो आं नुदों आरोना ओमफ्राय आंथ' फैबाय थाखाय नुयो दखानावहाय माने आइफवालियावहाय दखान होफैदों बयबो थांनानै थानायनि थाखायहाय मोनफा मोनफाथ' बेब'स्था खालामनो थाखाय नाजानांगोन ना ओरैनो थानानैथ' मा लाब नै दखान होदों बेफोरबायदि आरो हटेल होदों नालाय लोगोफोरजों जों ज' मिलायनानै फानहोदों आरो ओमफ्राय दा हौवाया बेयावनो दंफैयोमोन आरो बेरायफैदोंमोन ओमफ्राय ओरै दंफायो लोगो सासे लोगोनि हिनजाव बे ओमफ्राय दखानफ्रा माबायदि सोलिदों बिदिनोसै दासान्दि बिदिनोसै ओरैबो थाङा ओरैबो फैया गेजेरावनो होनजायो जास्ट ने औ दे आंलाय माबायाव नुनायखाय मा भाइरेल जालायखोलै सोंबायमोनलाय मालाय बावनाय मानसिफोरखौलाय एसेयावनो खालायोबा बयबो एसेयावनो भाइरेल जाहैबाय जोंनि बर'फ्रा बिदिनोसै खुनु माबा मोनसे मोजांनि थाखायथ' साननानै माबानो रोंखा जाहैबाय बिदि सोरनिबा गाज्रियासो बांसिन फैयो जाहैबाय हनै सोरखौबा माब्रै माबा खालामनानैहाय जुदि बखिनो मोनगोन बेखौसो जमनानै थायो आरो जेनेबा गुदि मिथिया बिजौ मिथिया मालायनि हिनजाव होननानै बुंद्रायनाया जायाखै आरो जाद्रायाखै जेनेबा मालायनि हिनजाव होननाया जाद्रायाखै आरो गुदि मिथिया बिजौ मिथिया गामियाव सोंफैबा मिथिगोन रायजो राजाफोरजों रायलायफैबा मिथिगोन हिनजाव असे नंमारगौना नंमारा दा बिदि आरोखि जोंनि सबसे असेसो मालाय नङा आरो आं जास्ट नुनायखाय सोंबाय आं बाजै नोंनाव बाजै होननांगौना लोगो दा बिदि आरोखि माने नेगेटिभ बुजिनाङा माने बिसोरो माने हौवा हिनजावसो जाहैबाय दा बिदि आरोखि माने दाख्लै नुबाय थानायखाय ओरैनो जास्ट होबाय आं ओरैहाय फुरा नै हटेल गोजा जाहैबाय बियो नै ओमफ्राय गोबाङानो बे आदाखौथ' नुबाय जाहैबाय इंलिसमेन दाख्लैफोर इंलिस सोदोंमोन माने दिनैनि दिनाव हाथ'नाय इंलिसखौ दा गतिके आंहा देहाबो एसे बोरैबा जाना दं ओमफ्राय बेखौनो देहायाबो एसे बोरैबा जाना दं मा दं बेफोरखौनो इंलिसनि एसे बुङोब्ला मोजां जागौमोनदां माने आंनि साबसक्राइबारफ्रा गोजाननि गोजा नालाय आउट अफ कान्ट्रिनि बेखायनो बुजिथोंसै एसेबो माने दिनैहायथ' आं बहुद दुखुनांथाव जादों इंलिसनिखौ आं बारा बुंनो हाथ'नाय नालाय माने गारामा एसे बोरैबा जादों दा गतिके
बेफोरनो आं बुंनाय जाहैबाय दिनै फंबायनि माबा आं इंलिसनि रायज्लायनायखौ आं बुंथ'नो हानायलाय आं बेयावनो गोजोननाय गुदुं गुदुं साहा लोंनोसै ओमफ्राय नै बेयावहाय पियाजि बिराद मोजां सावनानै दोनदों मोनथामजोंसो 10 थाखा दै साननो हागौ मोनसेयावनो 10 थाखा होननानै पियाजिया मोनथामजों बेसेबांलाय 10 थाखा नै बिराद मोजां आइ फुवालि पिकनिक स्पटआव जानोहाय साहा लोङोबो बिराद मोजां नै पियाजिया बिराद मोजां सावदों सामब्राम बिलाइनि मोनथामजोंसो 10 थाखा बेनि सायाबो जों लोंबाय आरो दिनैबो बिराद पिकनिक पार्टि दंमोन खिन्थु ओमफ्राय दाथ' थांनायनि टाइम जाबाय नालाय जानानै थांलाबाय आरो दा नै पियाजि जानि मोननैनो हानबावदो खमथार मोननैनो हानबाव औ दा जों जानोसै आरो